Baiklah logoफोर Oh, Nah, माबायदि दोबो लोगोफोर Besar logoफोर besar Ini besar Hasilnya fini logoफोर Hei, besar Wah Wah Sudah Goबां मानसि फैदों आरो लोगोफोर हाजार ओरैनो बेरायनाय नामै 15 आगस्टनि एबा हेपि इन्डिपेन्डेन्स डेनि गोबां मानसिफ्रा फेमिलिबो बेरायफैदों सेंग्रा सिख्ला बेरायफैदों बोराय बुरि बेरायफैदों गोबां मानसिफोर दुगैफैदों आरो नोंथांमोनहाबो फैदोंबा नुखादोंना बेसेबां मानसि जादों दोबै था लोगोफोर 무슨 사든? 오, 나 오바에 비도 sama baru nih baik karni kar cerai be Hah? Hah? Kurang. Monas, mama di dia lah. Muria. Kurang. Ani kurang. Coba lagi masih ada nih. Ada.